Gawa. Jeung मा बसुमतारी फै दे थौ आयु हेलो राम सार नमस्कार जिरायलाय जिरायब्रा जिराय गोबावनि उनाव जाहोनाव फैदों जिराय जागोन ना दे मा जागोन नोंलाय दालाय जाहोनावलाय जिरायगोन ना नोंसो मा जागोन नोंसो मा होयो मेगिदों अमा बेदरदों संना दोननाय दोङो फुङाव जागोन मानि बेलाय मानि थाखाय नों जागोन ना जाया बेखौल' बुंना गेसावसो दां ना माथो गेसावसो दां ओइ मा गेसाव जाबायनो गेसाव दोनबालाय जाहोदो थौदो जाहोगोनब्रा मानोथो जाहोआ नोंखौलाय र' आं लाबोगोन ना एवथा लाबो जलाय नोङो जलाय दसे जलाय बेदर अमा बेदर जाहोगोनब्रा र' आंबो जागोन र' दसे नैलाय नायफाय मेगि दङ मा दोङो बेला मा दोङो बे जानो हागोन ना हाया बिबा जानो हागोन हाया मानो हाया खुरां बुंब्रा खुरां आं रिपनाहानि न'आव फैदों रिपनाहानि न'आव फैदों होनब्रा आंखौथ' नोंनो नुबाय थायोना आंखौथ' सिनायोना दे नंगौल' होनबाय थाबा जायो नामा बेदरा मा जागोन जोंनिया पार्टि होनो गोनां थिगानो दिनै होगोन नाथाय फुङाव लिंदोंमोन आंखौ सान्तिपुर बाजार ओइ हाजोआव बाजार जायो बेयाव अमा बेदर लायनो दा बाइकआबो नै रबर लायनोनो मारियाव मा जाबावगोनलै बेदरखौलाय मोनगोनब्रा बाइकआसो बाइकखौ मोनगोन ना मोनगोन ना Sana alas gawe dengan alas sih. Alas gawe dengan sana. Ini mah apa? Responde mari. Ada makanan nggak? Responde mari makan nggak? Responde marian sih. Makanan nggak tahu. Makanan nggak. Semua bahasa ada. Yung migi gawe yung migi. Daya jangan जाखांनानै आङो दा रबट बारियाव रबट आथा लायनांगोन आरो दा नैबे माबायावनो दोनबाय थायो आङो कल'नि रिपन लाहानावनो दोनबाय थायो दायो आं थांनांसिगोन माहा थांगोन माहा र' आंबो हांगोनब्रा थांबालाय फैदो Jamila. अखाया फैगोन फैयाखै अखाया माबायदि जागोन बोथोरालाय फैनोबो हागौ गरमबो नांदों माथो गरमानोसै फानलु कब्रा औ बेयावबो फानलु गायनाय दङ दे फानलुआ नैलै जानोबा आलु गोथांसो आलु गोथां नङा गोथावसो गोदैसो